बिजामादैया जियाल हमजानानै गोबां खस्थ' जानानै दंमोन। फिसा सासे दङ, बेखौ खांनाय फरायनायाव बिराद खस्थ' जाना दंमोन। हेलौ रायजोफोर, दायो आङो दंफैयो जाहैबाय जैथुनफारा। बावैसो सिगां जेलनिफ्राय फैनाय। बिथांनि नामखौहाय आफादनाव दावहा होननानै मिथियो। ओमफ्राय बिथांनि रियेल नामानो जाहैबाय सन्जय मुसाहारि। NIA केस नांनानैहाय 10 बोसोर जेलाव थानानै दङमोन। बिनिफ्रायनो बे बिथांनि न'खरा हिनजाव फिसाल' थालांबाय नालाय गोदाव सोराव जानानै दंमोन। थानो थाखाय न' गैया जादोंमोन। दा हरखाब जेलनिफ्राय गबोबाय नालाय माने थानाय जानाय उन्दुनायनि थाखाय एसे अबस्था गैयि जादों, माने उफाय गैयि जादों। बेनिखायनो इमारजेन्सिब्लाबो बिथांनोहाय बिदिनो खांला खुंला सोरनावबा डोनेसन लानानैहाय बिथांनि न'खौहाय दिनैहाय बानायनानै होनाय जागोन। इमारजेन्सिब्लाबो जाबजुबब्लाबो थाथ'नो थाखाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। दिनै नैबे जोंनि फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय जोंनि दैथुनफारा गामिनि गोबाव सम माने NIA केसनि थाखाय माने जेल जानांनाय फंबाय सन्जय मुसाहारि बिथांनि न'खरनि जि अबस्था गाज्रि अबस्थायाव दंमोन। बिथाङा माने गोबाव सम जेल जानांनायनि थाखाय न'खरखौ मोजां जोथोन लानो हायाखैमोन आरो गाव थानो थाखाय न' गैयामोन। दा बेनि थाखायनो जोङो दिनै फाथाबारि BCDC आरो प्राइमारिनि जानानै बिथांखौ खौरां लाफैनायजों लोगोसे जों बिथांनो गंसे न' लुनानै होनायनि बेबस्थाखौ लादों। दा नैबे न' लुनानै होनायाव जोंनि माखासे जायफोर बिथांमोना जेरै उइलियाम बसुमतारी बिथां, लोगोसे डमिनिक इस्लारि आरो लोगोसे माखासे जोंनि दैदेनगिरि बिथांमोना अनसुंथाइ हरदों। दा बिनि दारै जोङो दिनै बिथां सन्जय मुसाहारिनि न'खौ जोङो लुफुंनो आखायाव लादों। दा जायफोर बिथांमोना दिनै बिथांनि जे अबस्थाखौ नुनानै मदद खालामदों, बिथांनिसिम जोङो BCDC एबा प्राइमारि जानानै हाजासे जों धन्यबाद होदों। गोजोन्थों। दिनैथ' मोजां नङाब्लाबो नोंथांनि न'खौहाय इमारजेन्सिब्लाबो हरखाबै थानो थाखाय बानायना होफैबाय। गोसोआव माबायदि मोनदों? मोजां मोनदों। जाय बिथांमोना आंनो सहाय होदों बिथांमोननो हाजार धन्यबाद होयो। मादै, दाख्लै नोंथाङा जेरै खावलायदोंमोन बेबायदि दिनैहाय इमारजेन्सिब्लाबो मावनानै होफैबाय। दा गोसोफ्राव माबायदि मोनदों? आं हामबाय होनदों। आं मोजां मोनदों। आंनि बे न'खरखौ बासायनायनि थाखाय, नायनायनि थाखाय, अननायनि थाखाय। आंहा जेबो गैयामोन। दिनै आं खावलायनायजों लोगोसेनो दिनै अननानै होफैबाय न' गंसे। ओमफ्राय दा बेखौ लुगासिनो दङ। बेनो आंनि बुंनांगौआ। थानो थाखायथ' बिराद उसुबिदा जाखादोंमोन। थानो थाखाय बिराद उसुबिदामोन, जानो उसुबिदामोन। गोबां बेबायदिनो बिजामादैया जियाल हमजानानै गोबां खस्थ' जानानै दंमोन। फिसा सासे दङ, बेखौ खांनाय फरायनायाव बिराद खस्थ' जाना दंमोन। दिनै आंखौ अननानै बेबायदि सहाय खालामनायनि थाखाय हामबाय होनदों। दिनैनि गेजेराव कमप्लिट हागोन ना हाया नोंसोरलाय? मावनो हायो दा? गोजौनिखौ हागोन। ओमफ्राय बे इन्जुरा थाबावगोन ने? हाजोबखागोन कमप्लिट? कमप्लिट मावजोबखायो। दे।